होबाय होबाय लोगो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायहरनाय थाबाय आरोना आं आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं लोगोसे आंबो मोजाङै दं नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय मोजां मोननायाव बयबो मोजाङै दं लोगोसे आंबो मोजाङै दं आरोना आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोलायबाय नै जोंनि मिंबां हालामनि अवाइफुर गामियाव मोनसे बैसागु बिदाय फोरबो खुंदों आरोना बेखौ नोंथांमोन एसे देखायनो होननानै नैबेयाव फैनाय जाबाय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो माबायदि हाबाफारि लादों बेखौ एसे देखायनोसै आङो हाबाफारि बायदि जोंहा दहाय फिरफिला बिरहोनाय दंमोन आरोना आं मोनफैस्लाबाखिसै एसे देरि जाबाय ओमफ्राय नेक्स्ट हाबाफारि दं नैबेयाव माने मा होनो बेखौ गेलेनाय आरोना गेलेनाय बेखेवनाय हाबाफारि दं बेखौ एसे देखायलांसै बिनि उनाव माने माबाया जालांसिगोन आरोना गेलेनाया जालांसिगोन बेखौ एसे देखायलांबाय थानो नाजानोसै आरोना जा बेखेवगिरि दंफैयो नै जोंनि आफादगिरि दंफैसै ओमफ्राय गामिनि गासैबो दंफैखाजोबसै आरोना गेलेगिरि बिथांमोनहा माथो बिहामजोफ्रा खमथारलै संखिया खम जालांबाय नामा एसे नै जोहोलावजोफ्राबो रेडि जाना दंखाजोबसै गानै जोमै खारग्रा हानाय नङालै बिसोरो सेंग्राफ्रालाय माथो आनरेडि जिन्स लंपेन्टजों बोरै जागोन बिदिजोंलाय बिसोर माने सिख्लाफोरजों खारलायनो होबाबो हानाय नङा बायदि मोनदां बिसोरखौ ओरैबायदि डेमेज जालांबाय दानि सेंग्राफ्रा नायनोसं फैबाय थानोसै हाबाफारिया रेडि जाखाजोब्बाय आरोना नै क्रिकेटबो गेलेगोन नामा दे देखायलांबाय थानोसै नोंथांमोनाबो नायलांबाय था बयबो मा हाबाफारि मा गेलेनाय लादों रायजोफ्रा फैहांगासिनो दं आरोना सोरबा ओइ दासो फैगासिनो सोरबा ओंखाम जादों सोरबा ओंखाम संदों नायसै ओंखायनो एसे देरि जादों आरोना दासो फैगासिनो दं नै आदायाबो गेलेगोन नामा गेलेगोन नामा आंबो बलखौ एसे गेलेनायसै सेंग्राफोरजों बोराय आरो सेंग्रा खेल दंनो जोंनो हाबावगोन ना हागोन खोमा गोदोनि आरो प्रेक्टिसा दंखायो बारु दा गानना फैथ'वाखै गेलेगोन आङो नोंलाय आंबो हायो गेलेनो हायो गोदोनिफ्रायनो प्रेक्टिस दंखायो जोंना एसे निसा लानांगौलै होमबासो हायो फाथा मोना आंना बलाथ' फुरा नांखाजोबो गथा दे सेंग्राफ्रासो हागोन ना हाथाय जेनगोनसो नामा बिसोरखौ बेखायनो 500 बाजि जमा दोनखानो दोनदोंमोन आं जै मोनबाय बिदिनो लाखाबाय नङाबा बिदिनो होबाय होननानै गोजोननाय थाबाय जोंमा आफादनि दैदेननायाव आंखौ 23थि बैसागो फोरबो फालिनाय अवाइफुर गामियाव आंखौ हांख्रायनायनि थाखाय आरो दिनै आङो नैबे बैसागो फोरबोखौ लानानै जोंनो बैसाग दाननि गोदान बोसोरनि थाखाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायथि बावहरबाय गेदेरफोरखौ आंनि खर' गंग्लायनानै बयखौबो खुलुमहरनायजों लोगोसे आरो उन्दैफोरखौबो आं बयखौबो आंनि बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो अननाय जासिहरबाय आं दिनै एसे गावखौनो एसे गोजोननाय मोनदों बे गामियाव फैनानै आंबो उन्दैनिफ्रायनो बे गामिनिफ्राय देरलांनाय बुंनो थाङोबा आंनि बिमानि गामियानो अवाइफुर गामिमोन स' दिनै बे मोनसे गामिया जोंबो लाइमोन आफादा बे गामिनि लाइमोन आफादा जे बे बैसागो फोरबोखौ फालिनो थाखाय गाजा गोमजायै मोनसे प्रग्राम लादों जेरै जोंना कालचारेल मोसानाय सिख्लाफोरनि बल गेलेनाय सेंग्राफोरनि बल गेलेनाय बोराय बुरैनि दुरुं बोलायनाय बेफोरखौ बे जोंनि कालसारजों लोगोसे जोंनि बर'फोरनि कालसारजों लोगोसे बे स्पर्ट्स गेम्सखौ मेन लाफानायनि कारनानो जाबाय बे जोंना बहुद इम्परटेन्ट मोनसे मेसेज दङ जोंना माने स्किल होनो जों जायखौ गावनि रोंगौथिखौ जों अकल माने गिदिर सहराव थानानैल' रोंगौथिखौ जों लाहैनो हायो होनना जों सानो खिन्थु बिदि नङा जों जिथु गामि लेभेलाव बा जोंनि पन्सायत लेभेल बा जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलाव बेफोरबायदि फिसा जों प्रग्राम फाथिनानैनो जोंनि रोंगौथिखौ जों मोजाङै देखायलांनो जुदि हायोबा बिनिफ्राय जों जौगालांनो हायो जेरै दा जों बे प्रग्रामावनो बैसागो होननानै बैसागोल' मोसाया जों बैसागो मोसानाय लोगोसे जों दा गेलेनायखौ लानाय मेन कारना जाबाय बेहायबो सासे सानै मोजां गथ'फोरबो ओंखारनो हागौ बेखौनो जों बोरै आवगायलांहोनो हागोन बेफोरबायदिखौ जों इनिसियेटिभ लानो थाखाय मोनसे पर्यायाव लांनो थाखाय बिसोरखौ जों मोनसे प्लेटफर्म होनो थाखाय मोनसे सुबिदा मोननाय जायो आरो
दा समाव बेखेवनाय हाबाफारिया जोब्बाय आरोना ओमफ्राय एबार जागायसिगोन गेलेनाया बेखेवगिरिया बेखेवनानै होबाय बेखेवखांनायनि उनाव थांसिगोन आरोना ओमफ्राय गासैबो माखौ गेलेग्रोगोनथाय दायो आं एसे सोंना नायसै आरोना माखौ गेलेग्रो बे गेलेनायखौ एसे देखायलांसै आरोना नोंथांमोननो दा गिबियाव नै खारनायखौ लाग्रोनांगोन आरोना माबा होग्रोबाय सिन होग्रोबाय खारनो 100 मिटार खारनाय जायो फार्स्टआव नै आफादगिरिया जोंना मा जागोन फार्स्टआव गेलेनाया बे गथ'फोरनि उन्दैनि गथ'फोरनि खारनाय 100 मिटार बिनि उनाव बिदिनो 200 मिटार खारनाय जागोन ओमफ्राय हिनजावसा उन्दै गथ'फोरनि गेदेरफोरनि गैया नामा गेदेरफोरनिबो दं जिखुनु बिहामजो हान्जासिम बोरायफोरनिबो दं नामा बोरायफोरनिबो दङ माने गासिबो आरो आरोना दे देखायलांबाय थानोसै बिसोर फैबाय थाबा नायलांबाय थाबानो जाबाय बयबो नै बेनो आरोना फिल्डआ बेयावनो खारगोन बिसोरो गथ'फोरनि 100 मिटार खारनायखौ होजेनबायानो आरोना नै सोर देरहाखो नायदो 1 2 3 Jangan aku malu coba. Siao khardai, siao deh. Ham, nei, se, jing. Wah, mana ini? Karpunu mana hoy mana bu? Ma? Hei, sengrapura sorsो मोनखो? Hei, sengrapura sorsो मोनखोलै? नों मोनदों? Pasal सोर? Wah, ओमफ्राय थार्डआलाय? थार्डआ सोरमोन? जन। देरहासारमोन थार्डमोन ने नै नम्बराव प्राइज मोनजोब्बाय मालायनि फिसा एबारना जाहैबाय हिनजावसाफोरनि खारनाय आरोना 100 मिटार खारनाय बिसोरखौ एसे देखायनोसै आङो गासिबो दंहैखाजोबो नै माखासेफ्रा दासो फैदों नै बिसोरखौ एसे देखायनांसै आं माबायदि खारगोन बिसोर सोर देरहागोन एसे देखायनांसै नायलांबाय थादों नोंथांमोनहाबो फौजि खारग्रा गोजानो गासिबो र' फौजि खारग्राफ्रा बेसे खारनो हायो नायदो दा नोंथांमोनहाबो आर्मि साख्रि लाग्राफोरखौ नायदो नै बेथ' सिम्पोलसो गामिनि खारनायसो जेबो नङा बिसोरनि थाखाय नै थालांबाय सासेया 100 मिटार खारनाया लागातार सोलिगासिनो आरोना दायो एबार नै बिसोर सेंग्राफोर माबा बोराय आरो सेंग्रा ज'नो बिसोर माबायदि खारगोन बेखौबो नायदोलाय नोंथांमोनहा ओरै फैखाजोब्बाय गासिबो एबारना डेन्जार जागोन दै खारनाया पुराना प्लेयार गोदान प्लेयार एबारनिया सोर हायो नै बैसागुनि माबाफ्राव बिदि भिटामिना थागरसो जानांगौ माबा दुरबलसो मोनदोंलायनो हागनाया सेंग्राफोर ए माथो जेनखाबायसो खारनायनि सिगां बोरायफ्रा मालाय एकदम बोलोफोरा थारदों सेंग्राफ्रा जेनखाबायसो खारनायनि सिगां वा नै आदायाबो एकदम रेडि खाथार Mana? Nih, masa ayam mana ke? Mana ke ayam mana ke? Deh, biji bah. Baik. Angsar derak isi dekan jar nanti terkau ser hak. Ser hak, berai hak na sengra hak. Ser hak, berai hak na sengra hak. Berai sana sengra sana.
नै दाबो रिजाल्टखौनो होनो हायाखै सोर हादों ओरैबायदि माने जबरदस्त जादों आरोना समान समान सेंग्राया फार्स्ट नै बोरायफ्रा जेनबायसो माथो फाइनाल रिजाल्टआ मा ओंखारखो बोराया ओंखारखो सेंग्राया ओंखारखो रिजाल्ट होनो हायालै दानो माने सेंग्राफ्राबो इसिबां बोलो बारग्रा जायगायानो बेयो ना माने दंखायो आरोना बारग्रा जायगा बिसोर बारबाय थाखायो इन्टारभिउनि थाखाय प्रेक्टिस खालामनायनि जायगायानो दंखायो आरोना सेंग्राफ्राथ' प्रेक्टिस बानायबाय थायो सानफ्रामबो खिन्थु बोरायफ्रासो प्रेक्टिस बानाया दा बेखौबो नायदोलाय सा खारनायाबो सेंग्राफ्राथ' प्रेक्टिस बानायबाय थायो माबा नै समान समान आरो नै बारनानै टारगेट होना दोनसै बोरायफोरनि गरमजों हाले सेंग्राफ्रा दुरबल बार एसे नुवाखै बोलोआ बिसोर प्रेक्टिसबो बानायबावासो दिनैसो फार्स्ट होमबाबो होबावगोनसो जाहैबाय वाह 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 दिनैनि जिथुनाखि हाबाफारिनि माबाया बेनो पस्टारा बेनो आरोना अवाइफर जोंमा आफादनि दैदेननायाव गान 22थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय टाउन अवाइफर गामि गेलेग्रा फोथार अक्ट'खौथ' नुखाबाय नोंथांमोना बेनो आरोना ओमफ्राय ओरैजाय बारनो रेडि खालामखाबाय लाहार फाहार जाखाजोब्बाय नैबे सेंग्राफ्राबो गासिबो बारजोबगोन सोर खै फुट बारगोन मिथिया आरोना दा बारबासो मिथिगोन नैबे खावसेथिं सेंग्राफोर ओमफ्राय ओरैजाय बोराय पार्टि नैबे बोराय पार्टि नै सेंग्रानि बोलोखौ नायदो एबार मिस्टेक आदानि बारनायखौ खनसे देखायनोसै आरोना एकदम बोलो फोरागासिनो दंखायो बेसे गोजान बारनो हायो नायथारदो सेंग्राफोरखौ लाजि फोनांमारगोन नामा बेलाय हादोंबो हादों नै बिराद किल'मिटार गोजान बारबाय खिन्थु बियो आंलाय सानदोंबा सेंग्राफोरखौ अपमान बानायसिगोन नामा बेलाय सानदोंमोन आङो हायो आं दा बेखौ सब्बिसखौ बारगोन आं एसे बारसिगोनलाय सेंग्राफोरखौ बदनाम खालामनो हादों बिसोरो अपमान खालामनाङा बाराद्राय लावद्राय बारनानै एसे गुसुं गुसुं बार एसे गुसुं बारलै बारा गोजान बारना रासिन बारबाय नोङो रासिन बारबाय सेंग्राफ्रा लाजिनाङा दै बिराद गोजान बारबाय खिन्थु बिसोरो नायनो सम बे समाव बारनाया लागातार सोलिलायबाय हिन्जावसाफोरनि बारनाय आरोना सिख्लाफोरनि बारनाय सोलिगासिनो बारनाय आरोना ओरैबो गोजान गादों ओरैबो गोजान गाहैदों मिथिना मिथियाखै अ नैबिसिम टारगेट होना दोनबाय आरोना सासे बारना दोनबाय नैबिसिम बेखौ बारनांगोन आरोना फार्स्ट आरो बेनो बे फार्स्ट जाना दंना दायो सोर माबा मा बेखौ हायाबा जेनगोन इयो बारायबाय होमबा बारायबाय एसे बोबावरा दुरुखौ एसे बोबाव नोङो एसे बोलाय एसे बोबाव अ नुवाखै बेसे गोजान बारायखो बारलायबाय देरहाबाय एबार थिन नाम्बार मोनथाम प्राइज होनाय दं नालाय बांगालपुरि क्लाक्टर हाख्लबनानै बारबालै बोरै हानोलै मिनिनो हायलै आयु बयबो मिनिलायलाय गोजाननिफ्राय नुलायथारो मिनिनायखौनो नायलाय दादानो बे समाव बारनाया लागातार सोलिगासिनो आरोना गथ'फ्राबो दांगासिनो बारनाया
होना हो सेंग्रा नै बियो बाबु बिराद गोलाव बारोलै आंनि एबार नै बिसोरनि फालालाय बारनो हागोन ना नोंसोरलाय हो मा सि दावरावलै आयु बोरैलै दय देराग्राया बोरै एबारना जाहैबाय एसे इन्टारेस्ट जागोन आरोना जोबोद मोजां एबारनिया नायनो बयबो इन्टारेस्ट जागोन मानो होनबा बिहामजोफोरनि खारनाय लुथुर फुथुर गोग्लैलाबायनाय 100 मिटार खारनाय आरोना थ' नोंथांमोनहाबो नायदो एसे माबायदि खारगोन बिसोरो बहुद इन्टारेस्ट जागोन आरोना खारनाया नै बिथिं उनथिंजाय नै रेडि बानायजोबखाजोब्बाय दुरुंबोबाय आरोना इथिं जोबफैगोनसो नै बिथिंसो स्टार्ट जागोन बैथिंनिफ्रायसो स्टार्ट जागोन आरोना थ' आं बैथिं थाहैनोसै नैबेयाव माने जोबफैगोन नालाय जाय देरहायो बेखौसो नुगोन बेयाव माने खारजेननायखौ एसे देखायनोसै आरोना नोंथांमोननो माने खारजेननायाव जाय खारगोन बिसोरखौ देखायनोसै नायलांबाय थादो माबायदि सोर बेसे खारनो हायो खारग्राफ्रा फैखाजोब्बाय नै बोलोफोराफ्रा फैखादों मालाय प्रेक्टिस खालामगोन ना खालामाखै प्रेक्टिस खालामाखै लायदों दिनैसो फार्स्ट बाब माखासे फैखाबाय माखासे फैबावगोन ओरैजाय दङ नै नोंसोर साथामल' साबाल' खारथारसिगोन नै एकदम सोर बोलोगोरासिन सोर उरायनो हासिनो एबार मिथिसिगोन आरोना नै दासो सासे फैबावदों हाग्रायाव सौथुनानै गोलैयाबानो जाबायलै बयबो नै नायदो माबायदि खारो थामनिफ्राय बुङा 3, 2, 1 सेयाव खारनाय बाब्रे जेननायाव गैया बहा बारलायबावसो बोरो सोर हाखो फार्स्टआ सोर बोरो फार्स्टआ बोरो मोखांखौ ओरै देखायहर एसे नै फार्स्टआ नै सेकेन्डआ सोर नै सेकेन्डआव ओमफ्राय थार्डआव नोंसोर खिन्थु 100 मिटार खाराखै आख' नोंसोर 70 मिटारल' खारदों बेखौ 70 मिटारसो लानांगोन थगायनानै बिसोरो 70 मिटारल' खारबाय ओरैबो ससेल' खारबाय बिसोरो थगायनानै लाबाय बिसोरो दे लादो नोंसोरनो लादो थगायनानै मालाय सोरबाया गोलाव खारनानै लानो हायोमोन खोमा समाव बिहामजोफोरनि खारनायखौ नोंथांमोना माबायदि नुखो लुथुर फुथुर एबार जाहैबाय माने सेंग्राफोरनि 200 मिटार खारनाय आरोना बेखौबो एसे देखायनोसै सोर देरहायो नायदोलाय नोंथांमोना एबार सेंग्राफ्रा आइनो बोरायफ्रा आइलाय होदोलाय दहायथ' नोंसोरो बोरायफोरजों हायाखिसै दानगार जाबाय नै एबाराव सेंग्राफ्रा लाइन थालायबाय बिसोर खारगोन आरोना 400 मिटार नों नामा मानो गिखायो सेंग्राफ्रा मानो गिखायो खारनायनि सिगां ओरैबायदि हाग्रा नै फिल्डआ ओरैबायदि गोथां हाग्रा आरोना नै सासे सानै साथाम साब्रै साबाल' ओंखारबाय आरोना ओमफ्राय नै बेबो खारगोन नामा 6 जन बोराय सेंग्रा ज' आरोना जाय हायो बेरो खारनाया जाथारनोसै 400 मिटार खारनाया जाथारनोसै बयबो हां दुब मोनदोंसैलाय नै बयबो माला रेफारि सुगोन माला थिनि होनगोन बेखौल' नेगासिनो दं नै सोर हागोन एकदम हाग्रा बारि आरोना ओरैजाय ओरै राउन्ड माबा हाग्रा बारि गोजा नायलांबाय था नोंथांमोना नायलांबाय था सोर देरहायो होबाय 400 मिटार आरोना सेंग्रा आरो बोराय ज' सोर देरहायो नायदो
राउन्ड खननैल' गिदिंगोन आरो ना बारा गिदिङा डायलगा नै बुरि हाग्रा बारफ्लेलांबाय दं नै हानाय नंलालै सेंग्राफोर नै बोरायफ्रा बोलो होदों बोलो हो नै सासे जेनलायबाय नै एबार नैबे लास्ट पाक आरोना लास्ट पाकाव नैबाव दुरुं बोबाय बेयाव एसे देखायनोसै सोर हायो नैबे माबाखौ लास्ट फाइनालाव फैगोन आरो ना थ' आं एसे खनसे देखायनोसै ओइ नै मोनफैथारसिगोन नायदो सोर हायो नै बाबा फार्स्ट नै सेकेन्ड थार्ड बोरायबाय दा बोरायफोरजों हायालै बोरायफोरजों हाया सेंग्राफ्रा मिथिखायो आङो नुवाखै फार्स्टआ नै सेंग्रा जाबाय आरो बे जेनेबा होमबाबो बिराद सेंग्राफोर जेनबायना बेजों दानगारबो जाबाय बोराय आरो सेंग्रानिया जोबलायबाय एबार फैबाय हिनजावसाफोरनि खारनाय फैलायबाय आरो ना बिहामजोफोरा एक्सट्रा जागोन खोमा 200 मिटार खारनाया आं बेखौ देखायगोनसो साबेसे खारो सोर देरहायो बेखौ नायदोलाय एबाराव हिनजावसाफोरनि 200 मिटार खारग्राफोरखौ नायदो नै आर्मि खारग्रा गोजा दै खिन्थु जानला मोनला हानाय नङा बिसोरजों दहायनो होनखादां बिसोरो फौजि खारग्रा गोजासो जानला मोनला हानाय नङा खिन्थु बिसोरजों सामफ्रामबो खारबाय थाग्राखा बिसोरो जाय खाराखै बियो माने सामफ्रामबो खारा आरो प्रेक्टिस गैया होनना मिथिखादों बिखौ ओरै खारनानै नैबाव जोबफैसिगोनलाय बिसोरना एबार बिसोरखौ खनसेल' खारनाय होनो वाव दानगारबाय कम्पिटिसन सोर हानो एसे स्पिड खारदों नै फार्स्ट गोमो गोजा सेकेन्ड गोमो थार्ड नै सासे जेनबाय मा होननाय जाखोलै खारनानै गांलाबसो थाफैबाय माथो नै मा होननाय जाखो बेलाय आर्मि खारग्राफ्रा बिदि गांलाबसो थाफैबाय एबारना बिहामजो लुथुर फुथुरफोरनि दहायनि 70 मिटार थगायना लाग्राफोरनि दै बेखौथ' थगायनो हाला नोंसोर एबार नै बेखौ थुखाजोबदों थगायनो हाया बिसोरो नोंबो खारगोन बोलो हो बिमानि आखायावसो हमना खारगोन नोङो बिसोरो मानो खारदों माने बिसोराबो आर्मि खारनायनि टारगेट दं दै आर्मि खारगोन बिसोरबो साननैसोनि उनाव माबा फैबा बिमानावसो हमथाना खारनो मालाय नै बिमाखौ अनसो गारदों नै खारनो बिमाखौसो बोबथागोन ना मागोनथाय नायनोसै दाय सोर मोनो बिखाया गुलु गुलु नै सासे थालांबायसो आन्दायबाय माने बिसोर दहाय 100 मिटार खारग्राया जेनबायसो नै थालांबायसो बा मानिनो लागा बिसोरखौबो बाब ओरै जोबफैसिगोन बिसिना नैबे सिनाव एसे देखायनोसै आङो सोर देरहायो बाब सानसेबो खारफेराखैनो होमबाबो माने ओरैबायदि बोलो होना खारदों एक दुइ तिननि हाब मासि खारनो हायो आयु मासि गिलुबालु खारनो हायोलै बाब नै मासि गिलुबालु खारनो हायो बाब
आरो खारनो हायो बिसोरो एबारनिया जाहैबाय बिजियाव खुन्दुं सोनायनो नै बेयाव बेबायदि बानायबाय आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय जाय बाहागो लागोन नै बिथिं थाजोब्बाय आरोना माने बिजियाव खुन्दुं सोग्राया बिराद बुरजा माने बिसोरो गस्ला सुथेयोथ' गस्ला सुथेनायखाय माने बिसोरहा प्रेक्टिस दंखासै ओंखायनो माने बेखौ बाहागो लानो गियाखै माने बिसोरो माने बिजिजों सोरबा आगर एरो सोरबा बिजिजों बायदिना सुथेयो नालाय ओमफ्राय प्रेक्टिस दंखायो नालाय गियाखै माने बिसोर बाहागो लानो खारनायखौसो दहाय गिदोंमोन बेनालाय ड्रेसा मानसि नुलायलायोसो माथो बेलाय बोरै सिनायनांगौ जाखो दा सोरखौ देरहादों होनना बोरै फाथा मोननांगौ जाखो बिजियाव खुन्दुंखौ थ्रोब सोदो ओरै ओइखौ खनदो फैनाय फारसेजों सोबबाय थादो इयाव होफैदो बिदिसो बिसिना एबार नै बिखाया दुब दुब मोनदोंसोलाय सोर देरहागोन सोर हागोन नै इथिंजाय लाहार फाहार खालामगासिनो बिजिया एखेबारे रेडि जाखाबाय बिजिखौ आं मबाइलाव बारा फकास खालामना देखायनो हानाय नङा आरोना एकदम फिसाथार नालाय देखायनोसै आं होमबाबो नै बेबायदि रेडि खालामना दोनखाबाय आरोना बिजिखौ खुन्दुङाव होयै मानसिया समान जाबाय जानो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 मानसि लेखा होखाबाय आरोना बिहामजोफ्रा नै खुन्दुं सोनायखौ रावबो गियाखै माने हिन्जावसाफोरनियाबो दहाय बिराद बाहागो लादों एबार बिहामजोफोरनियाबो गियाखै माने ओरैबायदि बाहागो लागोन नै बुरजासिन आरोना खारनाङा मेंनाङा माने नोजोरा थिग जाबानो जाबाय आरोना नै बिसोरनाबो रेडि जाखाबाय ओरै थाखाजोब्बाय बिसोरबो नै बिसोरनाबो मोखाङा सोमसोमथार सोर हाग्रो सोर खनग्रो सोर सोनाय लाबाय एबार नै दोंसेल' सोर फार्स्ट सेकेन्ड थार्ड नै बिहामजोफ्रा गुलाय गुजायथारलै माबा बिहामजोफ्रा मानसि गुलाय गुजाय मानसि सोखानाया गफिनलायनाय मा लानांगौ जाखो दा हमनो बोरै लानांगौ जाखो दा बिहामजोफोरनि खुन्दुं सोनायाबो जोबलायबाय एबारना जाहैबाय बिहामजो आरो सिख्लाफोरनि सियार सिलायनाय आरोना नै बयबो थाखाजोब्बाय रेडि थाखाजोब्बाय नैबेखिनियाल' गेलेगोन आरोना बिसोर माखासेफ्रा गेलेलानो दहाय दुरुं बोनानै मेंबाय ओमफ्राय नै बिसोर बाहागो लादों आरोना एबारनिया बिहामजो आरो सिख्लाफोर जमा जागोन आरोना सियार सिलायनाया सोर मोनोलाय सोर बांसिन सालु एबार नुसिगोनलाय आरोना जागायबाय खेला जागायबाय नै थैबाय फार्स्ट राउन्डआवनो थैबाय नै सासे बेयो फार्स्ट रेकर्ड लाबाय आरोना बेयो थैजेननानै रेकर्ड लाबाय सासे सोर देरहायो नै मोखां सोमसोमथारसै सोर देरहागोन ओरैनो सासे जेनलायबाय जागायलायबाय मोखां सोम इजि नै आरो नै सासे जेनलायबाय
बबेथिं मा जाखो नै थैलांबाय जागायलायबाय थाबाय र' जै खदाल देना होबाय होमबाथाय आरो ज'आबा उफाय गैला आरोना नै सासे गैलालाय नै नों फासायनो मोना खमायलांगासिनो बिहामजो पार्टिया मोनगोन ना सिख्लाफ्रा मोनगोन दा बुंनो हाथ'आ आरोना खिन्थु बिहामजोनि संख्याया बांसिन जाना दं दायो मोखां सोम सोमारफैयो नै सोर हागोन सोर मोनगोन सोर देरहागोन नै जायगायावनो थैबाय सासेया नै सासे खमा नांबायानो ओइ नै सासे थैलायबाय ओइ सिख्लाफ्राल' थैजोंसै नै सासे जायगायावनो एबार सासे बिहामजो थैबाय दै थैथाराखैमोन बिहामजोफ्रा नै बिहामजो सासे थैलायबाय नै बायखायोलै जेबो नङा नै थैजाङिना थैथारमारबाय एसे थाब दामदो नै जोंना बाबा दामग्रायानो इयो आरोना दाउसेन हानाय बायदि दामगासिनो मा एसे दलर थैयो नोंसोरलाय फैयै सोर थैगोनलै एबार थैनोबा एसे फार्स्टआवनो थैखानांगौ होनबाना जेबो मोना नै एकदम देरहाङाव थैबाथाय बिराद बोरैबा मोनो आरोना बयबो गैथारला एसेल'थारसै बेयाव थैनांगौबाथाय गैखाला आरो नै सिख्लाफ्रा सानैल'सै समान जासिगोन दै एबार समान जासिगोन थैनो बाथारदोंमोन बेस्रा थैनो बानायखौलाय मानो थैयोखैसै गैथारला एसेल'थारसै
सोरनि खाफालाव दं नै सासे देरो सियार गंथामाव साब्रै मानसि आरोना बेयाव सोर हायो जाय देरहायो जाय थै गैला जाय माने थागोन थार्ड प्राइज मोनखासिगोन आरोना एबार सिख्लाफोरनि संख्या सासे सियार गंनै मानसि साथाम सोरनि खाफालाव दं एबार एकदम माबायाव फैथारबाय फाइनाल लेभेलाव फैथारबाय आरोना ओरैबायदि फाइनाल लेभेलाव फैबाय ओरैबायदि फाइनाल लेभेलाव फैबाय बेयाव थैनांगौबाथाय गैला आरोना फार्स्ट सेकेन्ड थार्ड नै गैमारा सिख्लाफ्रा गैमारला होमबाबो थार्ड प्राइजखौ मोनबाय आरोना इयो थार्डआव मोनबाय होमबाबो सेकेन्डखौ फार्स्टखौ लानो हायाखिसै बिसोरो सानैबो बिहामजो गोजा जाबाय एबार फार्स्टखौ सोर मोनो सियारा गांसेल' सानै मानसि आरोना लास्ट फाइनाल बेनो नै माबायदि मोनखो देरहानानै दे खोन्थादो एसे नै खोन्थायाखिसै मोननानै माबायदि मोनखो गोसोखौ खोन्थायाखिसैबो नै बोराबलांबायसो खोमा देरहानायखौनो देरहानायखौ बोराबलांबाय बिसोरनो होनांला प्राइज सिख्लाफ्रा लादो नोंसोरो बिसोरो बादोंनो मोननायखौ बोराबदोंसो माने दहायनिया सियार सिख'नाया जोब्बाय बिनि उनाव नै दो बुख्रुबनाय दं आरोना दो बुख्रुबनायखौ नै जा स्टार्ट खालामबाय आरो नै बेयाव दंहैयो दोआ सिगाङा नै एसेबाबो होथारसैमोनलै दानथाय खेलखौ फोजोबसैमोन बियो जागायनानै फोजोबथारसैमोन आरो एसेयावसो बारग'बाय खेलखौ रावबो गेलेनो मोननाय नंलामोन दानथाय जागायहांनायावनो दांसैसोमोन नै गनखौ लास्टावसो होनांगौलै होख्लायगोन नामा बेलाय होख्लायगोन खोमालै बाब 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 मानिनांगोनलै बेखौ होख्लायगोन नामा बेलाय खोमारसिन खोमालै बियो होबाय गन्थंजों नुबाय नामा बेलाय गन्थंजों नुबाय नामा बेलाय दैयावसो थाबायदों नामा मा गाग्रोमलायखो बेलाय दै गैयालै रं जाबाय इयो होखाबानो जायोमोन नोङो मा जाबावगोन नों दा मा जाबावगोन दा नोंथ' खानो हानाय नंलालै एसेबावबो होखाथारसैमोन मा होननाय जाखोलै बियो एसेयावसो बारग'बाय मोनथारसैमोन मानसिफ्रा खिन्थु खर' गिदिङा खोमालै माथो टारगेटआव होथारदों माथो रावबो बारा एरायाखै ओइ माबोरै बानानैसो बुखुना माखो नोंलाय बानानैसो बुखुना माखो माथो बुख्रुबनो होनना बुख्रुबनाय बायदि नुवाखिसै माथो नै प्लेयारफ्रा लाइन फाथिबायानोसै सोर होख्लायगोनब्रा सोर होख्लायनो हागोनब्रा नोंसोरलाय बा प्लेयारफ्रा माथो आइएम होख्लायगोन बा ओइ होद एम्बु बुथारनाय बायदि होथारबाय माथो नोंलाय नांला लादोब्रा फाला मोनफैगोन नोंहा नों होख्लायगोन होननाया दहाय
मोनफैसिगोन एबार एक दय होनलांनांगौलै होमबासो हायो थांनाय फैसिनो एक दय होनलांनांगौ मा डिजाइननि लै नोंनालाय बाब होबाय माथो आयै नांथारसैमोनलै हामाराखिसै माथो हामाराखिसै होख्लायमारगोन नामा र' बेलाय होख्लायमारगोन सिगां माथो बियो होमारबायसोलै बियो आं लागोन होनना बुंनायदोंमोन ना दानि बियो होख्लायगोन होदोलै दहायनो बुंना लाखानाय दं बेहा बिनिसोनो प्राइसआ माननांगोनलै मानसिखौ माननांगोन नै नुदों नामा र' बेलाय नुदों नामा र' बेलाय नुदोंलै बियो नुमारदों नुमारदों खोमालै बियो नुमारबाय माथो नागिरलायनाय ओइ बे खेवनो मोना नों खेवनो मोना लाबाय थानांगौ नोङो दिनै खेवनो मोना नोङो नों मोनदोंना नों खेवनो मोनाब्रा नों खेवनो मोना दिनै नों देरहाबाय नालाय बिदिनो थाबाय थादो दिनै दे ओरै न'आव थांदोब्रा दे नोंखौ नों देरहाबायब्रा नों न'आव थांदो बिदिनो माननांगोनलै मानसिखौ जै होनदों होख्लायखादोंबो बा नुमारदों नङाब्रा बेलाय नोंनि सेन्देलखौ नागिरलाय नोंनि सेन्देलखौ नागिर दे ओइलाय सेन्देलखौ नागिरलाय नोंसो ओइलाय जोब्बाय खेला जोब्बाय नुबाबो जोब्बाय दे जोब्बाय बे खाग्रानिसो दाय बिनि दाय नङाना बियो नङा होमबा अ सेन्देलखौ मा आसुरित मानसि नोङो सेन्देल नागिरलायनाय मोनदों बेलाय मा सेन्देलखौ नागिरबावना नुबाय बियो आसुरितलै बाप माननांगोन बेखौ आं दिनै खिन्थु गनायबाय दे नोंखौ बिराद गनायबाय आं नोंखौ आयौ मा गिरुफार मानसि बियो खेला लागातार सोलिगासिनो जोबोद इन्टारेस्ट जादों दानि दैखौ बुख्रुबनायाबो जोबोद इन्टारेस्ट जादों होख्लायखांबाय सासे गथ'आसो हाबाय आरोना रावबो बारा गेलेनो मोनाखिसै सानै साथाम बुख्रुबनायाबो होख्लायबाय बियो ओमफ्राय बिनि उनाव नैबाव दाउला सौलायनाय जागोन आरोना गथ'फोरनि बेयाव सोर हायोलाय बेखौ एसे देखायलांसैलाय एसे इन्जयमेन्ट लादो बयबो नायलांबाय थादो एबारनिखौबो लागोन नामा नोंलाय एबारनिखौ नाङानोलै आं लायालैसो होनना बुंदों माने जि जायगायाव देरहागोन बिराद माबा दंखायो टारगेट दंखायो लागाव नै दाउला सौलायनायाबो रेडि जाजोब्बाय बयबो नै सासेया गसंनानै थानाया माथो बोरै सौबावगोन नों मालायखौ ओइ थैबाय नोगोर बिदि आखाइ हगारनायखौ बोखारनो हायो नों आखाइ हगारना थैबाय नै सासे थैबाय नै साबा नै सासे थैलायबाय होख्लाय ओइ सा फार्स्ट सेकेन्डार सोर हायो फार्स्ट सेकेन्डार नै ओइ थैलांबाय सानैल'सै बोलो हो जुर ओइ नै बेजों हायालै फार्स्ट मोनबाय नोङो ना एबारना हिनजावसाफोरनिलाय थैबाय सोर हायो नै रिमजिमा थैबायसो माथो नोंबो थैबायलै नै नोंबो थैबाय नों फार्स्ट मोनलायबाय नै फार्स्ट मोनग्राया मालाय
खाफाल दंना दं मोनलायबाय नै फार्स्ट दाउला सौलायनाया गथ'फोरनि थांबाय एबारनिया बहुत इन्टारेस्ट जागोन आरो ना जोबोद इन्टारेस्ट जागोन एबारनिया नै बोराय सेंग्रानि दाउला सौलायनाय नै एबार सोर हायोलाय नायलांलाय एबार नै नै सोरनि गोहोआ बांसिन एबार नायदो नै बोराय सेंग्रानि लागाव बोरायनि दमा बांसिन ना सेंग्रानि दमा बांसिन देखायदो एबार नै दे थायद' थाइजोब गासिबो नै दहाय खिन्थु दुरुं बोनायाव जेनदों आंखौ बोरायफ्रा नै एबारबा हागोन ना हायालै लागाव होबाय नै सासे थैबाय सेंग्राया नै लागाव थैबाय इयो थैबाय नै बे थैबाय बोरायफोरखौ सेंग्राफोर लागाव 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 जुर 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 लागाव जुर नै सेंग्रा थैबाय थैबाय बियो थैबाय रावबो गैला सेंग्राफोर सासेल'सै नै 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 हरबाय बेनिफ्राय बिसिम सेंग्राफोर सासेल'सै नै सेंग्रा सासेल'सै सौखा मेंनानै गैला गैला नै सेंग्राफ्रा गैला नै सानल'सै जुर जुर नै जुर नै बुग्रुबखाबाय खनसेनो नै जाहाबाबो देरहाबाय सेंग्रासो दा सेंग्राजों हामाराखिसै बेथ्राफोर बोरायफ्रा दम गैमारा नामा आसलथे मा जेरावबो जेननायल' बोरायफ्रालाय जोबोद इन्टारेस्ट जादों खेला बुजिदों बुहुदनो नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो एसे कमेन्ट हो बयबो एबार मोनसे जोबलायबाय एबार दै बोरि जानोसैलायनो नै खनसेनो हौवासाफोरखौ खनसेनो होखादों आरो ना जाय देरहायो बेनो प्राइज मोनगोन हौवासा हौवानिजों खोथा गैया खनसेनो जमा होखादों दै बोरि जोबोद बाहागो लादों नै जोबोद बाहागो लादों बिराद बुरजा प्लेयारफ्रा खेला जोबोद इन्टारेस्ट जादों एसे नाय बयबो थैबाय ओरै थैबाय दै बोरिया जागायबाय ओमफ्राय एसे गेलेग्राफ्रा बुरजा दं नालाय थाब फैखानाय नङा बिसोरो एसे बिसोरखौ नायग्राफोरखौ एसे बयखौबो नायगिरिफोरखौबो देखायनोसै आं खनसे नै बिसोर बिनिफ्राय नाहरगासिनो दं आरोना नायनानै बिनिफ्रायनो इन्टारेस्ट लाहरगासिनो दं बयबो गासिबो गामिनि गोजा दा दसे थानानै बिसोरनिबो जागोन आरोना बिसोरनिखौबो नाय एबार माने फार्स्ट टाइम गथ'फोरनि जाग्रोदों नै बिसोरनिबो जागोन दाहाय ओमफ्राय ओरैजाय नैजिनिया सोलिगासिनो आरोना दायो खननै थैबाय आरोना खननै थैनायाव बेसिम जाबाय दहाय फार्स्ट टाइमाव एसे बुरजामोन खननै थैनायावनो एसे सेम थांबाय मानसिफ्रा नै सोर देरहागोन
थैलांजोब्बाय नैबे एसेल'थारसै माखासेफ्रा थैलांजोब्बाय आरोना नैबे एसेल'थारसै सोर मोनगोन दे गोसो अ नोंगौथ' आरो नै हौवासाफ्रा बोरै जाखो सेंग्राफ्रा माबोरै एसे दुरबल जाखो नै मावनाया जेबो नङा दुरुंखौ बारनाङाल' सासे थैबाय फार्स्ट सेकेन्ड थार्ड जाय थैयो थार्डआव मोनसिगोन सानैल'सै नै थैबाय नै जोंहा फार्स्ट मोनबाय नै खाफाल मोजां ना मोजां मोनलायबाय फार्स्ट प्राइज एबारना जाहैबाय बिहामजो आरो सिख्लाफोरनि दै बोरि आरोना गथ'फोरनिया जोबलांबाय एबार नै प्लेयारफोरखौसो नायनानै लादो सोर मोनगोन गेलेग्राफोरखौ खनसे देखायजोबनोसै आं दा सोरबा गेजेर ससेनिफ्रायबो हाबदेरनो हागौना बिसोरखौ ओंखायनो माने गद गैया बिसोरजों थगायग्रा रक दं नङा बिसोरनाव रेडि जासिगोन ओइ बिहामजोफ्रा सासे थगायगासिनो दङ ओइ नै बारनाय जाथाराखै जेनो बारनाय जायाखै बिहामजोफ्रा बिराद सिटिं खालामो दहायनो आं बुंखादोंना थगायो बिसोरो बारनायबो जाथाराखै बिसोरना आगानसो गाहरो बेना जायाखै दा बेना जायाखै थैनो लादो बिसोरखौ थैनो लादो सानैखौबो
हे बोरै होदोंना दै होदोंमोन होमबा थांबाय थैजोब्बाय थैनायबा बिदि थैनांगौ खनसेनो ओरैबायदि थैजोबखाबाय नोंसोरो थैनो गोसो गैयैखौ मानो बुथारबाय थायो थैनो गोसो गैयैखौ बुथारबाय थायो जायाखैलै बिसोरो थगायना लाबाय नै खनसेनो थैजोबनानै एसे सानैयाल' थाबाय आरोना सानैल'सै दे Nanya mana zakir barna? Nanya mana zakir barna? Nanya mana zakir barna? Oh. थैबाय नै फार्स्ट प्राइज मोनलायबाय दहाय खारनायखौबो मोन्दोंमोन ना फार्स्ट प्राइज दै बोरिया जोबलायबाय ओरै ज्राव खनसे थैजोबना जिरायजोब्बाय नै बे समाव माखासे खेला जोबस्र'जोब्बाय आरोना ओमफ्राय नैबाव बोराय सेंग्रा खेल गेलेनो होन्दों सोर सोर बोरायफ्रा ओंखारगोनथाय मिन्थिथ'ला आरोना गासिबो दंजोबो खिन्थु दसे जिरायजोब्बाय बयबो खेला जोबस्र'नायखाय बिहामजोफ्राबो जिरायस्र'जोब्बाय आं एसे गामिनि एसे गाहाय लाना सोंसै आरोना दिनैनि खेला बोरै बोरै थांखो दे गामियाव जे एफा गिदिर प्रग्राम लाबाय बोरै बोरै जाखो खेलखौ एसे खोन्थाना थांदो बैसागुनि ओमफ्राय बोरै बोरै जाखो बैसागुआ एसे फोरमायना होदो गिबियावनो दिनैनि बे अबायपुर गामिनि 22थि बैसागो मेला फोरबोआव नोंथांमोनखौ गिबियावनो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दा अबायपुर गामिया 65थि माबायाव स्थापन जादोंमोन 19 स्थापना बै समनिफ्रायनो गोदो गोदायनि मानसिफ्रा बिदिनो बैसागोखौ जोबोद गाजा गोमजायै खुङोमोन दा बेखौनो लानानै दिनैसिमबो जोङो गेलेनायजों लोगोसे बायदिसिना गेलेनाय आरो मोसानाय मुसुरनायनि एसे ओनसोलावनो एसे मुंदांखामोन गेजेर ससेयाव अबायपुर गामिनि मानसिया एसे बादबनाय बायदि खालामदोंमोन नै देग्लायनिफ्राय खिन्थु जोबोद कालारफुल हिसाबै रंगिनासिन हिसाबै बैसागु जों खुंबाय दं दासिमबो फैगौ 3थि बैसागु फोरबो नोलोबारियाव जानो गोनांनि थाखायबो जोङो साखाफारा जागासिनो दङ बेखौबो जोङो थिग थाक खालामबाय दं दा बे बेलायाव हरखाबै माबा मोनसे बुंनो होबा एसे गोनो गोथो जायो आरोना देग्लाय बोसोराव जि नुबोदों आङो जों गामिनि बैसागु रंजानाया बे बोसोरावनो बयनिख्रुइ साबसिन रंगिना संगिना जादों आरो दिनैनि बे सानखौबो जोङो जोबोद मोजाङै खुंफुंलांगोन आं बेखौ फोथायनाय दं आरो जों खुंफुंनो हागोन दा बैसागो फोरबोआ
जोंनो जोबोद गोनां फोरबो बे हारिनि मोनसे रंजाथाइ फोरबो आरो सुबुं माहारि हिसाबै जोंनि गिबि रंजाथाइ फोरबोआनो बे बैसागोआनो जाहैबाय बेहाय जोंनि गासिबो बर' माहारिया खाम सिफुं सेरजा लानानै रंजायो जाहाथे बेबायदिनो बयबो रंजायो गुबुन गुबुन दामजुजों लानानै जाहाथे रंजाया आं बेखौबो खावलायनाय थाबाय दा बे बेलायाव आं सानबेसेनि हाबाफारि लादों आं गामिनि आफादगिरि हिसाबै देग्लाय हागौमानि जोंनि बादायारि जेरावखि बैसागो फोरबो दं एबसुनि फोरबो दं बै सानसिम माने सोलोंनाय मोसानायखौ लाखिबाय थागोन होननानै गामियाव दिग्ला होना दोनदों गतिके जोङो बादायनाय जोबजासिम जोंनि गामियाव सरासनस्रायै सोलोंनाय मोसानाया सोलिबाय थागोन आरोना थाबाय थागोन मोसाग्लांनाया बेखौनो आसा फारिनानै आं दिनैनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। सानबेसेनि हाबाफारि लादों होनदों जोंनिया जोबनो गैया माने नोलोबारि बैसागु मेला जोबजासिम आरो एबसुनि बैसागु मेला जाजासिम सोलोंबाय थागोन आरो फोरबोखौ गामियाव लाखिबाय थागोन दिनैनि हाबाफारिया जेनेबा दिनैनि हाबाफारिया जों गामिनि हिसाबै बादायलायनाय फोरबोआ दा हरनि बेलायाव जोबगोन आरोखि जेनेबा सानसेल' प्रग्रामा आरोखि आरो जोङो मोसौ थुखैनायनिफ्रायनो प्रग्रामा जाबाय दं गामियाव दिनै सानबायानो जाबाय दा बिदिनो बायदि बायदि आमायाव जों बाहागो लागासिनो दं बोराय बुरै गासिबो जोबोद देग्लायनि बैसागोआव जों दासिमबो नुनायाव गामियाव जेबो दावराव दावसिबो जायाखै जेथिंबो माने रंजा बाजायै सोलिबाय दं आरोखि जोबोद गोजोननाय थाबाय फोरमायना होनायनि थाखाय साबायखर थाबाय गोजोननाय थाबाय ओरैजाय सेंग्राफ्रा बोरायफ्रा एसे गेलेनो लाहार फाहार खालामगासिनो दं आरोना फुटबल गेलेनो सोर देरहायो खिन्थु बोरायफ्रा सेंग्राफोरजों खनसेबो देरहाफेराखै दै सोब खेलावनो ओंखारनाय खिन्थु ओंखारबाय बिसोरजों नै खनसे थैखायो बोरायफ्रा होमबाबो बोलोफोरानो गारनायाव गैया बिसोरबो दा नायदो माबायदि जायो खेला देखायनो हागोन हाया खेलाबोथ' बुहुद गिदिर फिल्डनि खेला जाहैबाय आं माने मबाइलजों देखायनो हागोन हाया बेखौ सिन्था नांदों आरोना थेवबो जेसेबां हायो देखायनो सेस्था खालामसै हानायसिबांखौ बेनो आरोना लाहार फाहारा खेला सुरु जायोबा आं एसे देखायनो सेस्था खालामगोन आरोना नोंथांमोनहाबो एसे इन्जयमेन्ट लादो बोराय सेंग्रानि खेला ओरैनोबाबो माने बोराय सेंग्रानि खेला ओरैनोबाबो माने इन्टारेस्ट जायो नालाय गामिनि गेलेनाय एसे इन्जयमेन्ट लादों नोंथांमोनहाबो खेलाथ' इन्टारेस्ट जायो थ' आं एसे देखायलांबाय थानो नाजानोसै आरोना जेसेबां हायो थ' नोंथांमोनहा नायलांनो एसे गोजान खस्थ' खालामनानैबाबो नायबानो जाबाय नोंथांमोना एसे रोमैब्लाबो मानो होनबा आंथ' माने खाथियाव खारफानानै साफायनो हाया नालाय गेलेफुनायाव फुटबलखौ जागायबाय आरोना एकदम रोमै नुदों नै बिथिंजाय बोराय पार्टि बै फारसेथिं सेंग्रा पार्टि आरोना जागायबाय फुटबलखौ दा जेसेबां हायो आं देखायनो सेस्था खालामसै नै फुटबला एसे लं टाइम जायोथ' माने गोबाव लायो फुटबला आरो गोजाननि सर्टथ' बारा इन्टारेस्ट मोननाय नङा नोंखो दै बोरायफोरनि सेंग्राफोरनि फाउल जादोंनो जो हरबाय बल जाहां जादों नै आउट जाहैबाय आरोना माने बोरायफोरथिं बल फैबासो एसे मोजां देखायनो हागोन आङो सेंग्राफोर माने नारबोनो हायाखै बारा नै दासो लाबोहांदों लाबोगासिनो सेंग्राफोर लाबोगासिनो बोरायफोरखौ नारनो हामाराखै बेस्राफोर बोरायफ्रा सोमारगोन नामा रा बलखौलाय सेंग्राफोर नारनो हाथाराखै माथो बोरायफोरखौ नै बोराया मोनलायबाय नै सेंग्राया थगायजालायबाय सोमारगोन नामा नोंसोरलाय नै बोरायफ्रासो मोनलायबाय नै बोरायफोरखौ एसेल' बारा नारनो हायाखै सेंग्राफ्रा नै बोरायफ्रा मानो होनबा आवगोलनि माबायानो दंखायो नालाय बिसिना प्रेक्टिसानो दंखायो ओंखायनो बारा नारनो हायाखै आरोना नै एसे जालायबाय जासिगोन नामा बोराया बे समाव बोराय आरो सेंग्रा बल जोनाया जबरदस्ति गुड्डा गुड्डि सोलिलायगासिनो दं सोलायलायनो हायाखै रावबो बोरायफ्राबो जेना सेंग्राफ्राबो जेना रावबो गल जालायलायाखै आरोना एबार हाफ टाइम जाबाय
हाबथामनायनि उनाव मा जायो बेखौ मिथिना मोनला आरोना ओमफ्राय मोनसे खोथा खोन्थानोसै आं नै बे जाय मानसिया बेखौ देरहागोन बिसोरनि प्राइसआ माने दङ आरो ओरैजाय फारसेथिं आं नै बेखौ खनसे देखायनोसै नै बोरायफ्रा सोगोन नामा बोरायफ्रालाय नै बोरायफ्रा सोथारसैबालाय एसेयावसो बोरायफ्रा एसेसो गल सोथारसैमोन ओमफ्राय नै बेनो आरोना बे प्राइसआ बेनो दा मानोथो बेलाय हा मानोथो आच्छा दा बेखौ हमनांगौ आरोना मेगन खाथेनानै बेखौ लाबोखाबाय आं सानदों माने बेनि प्राइसआ नैबे नामा साननानै नङा नै बियो थारमाने जबरदस्त गुड्डा गुड्डिलै बाब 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 बिसोरबो जेना गल जालाय होनो हागोन हाला बिसोरो आउट जाबायनो फाउल ना अफसाइडखौ फाउल ना अफसाइड जाबाय नोलै अफसाइड बिसोरो गल सोलायनो हानाय नंला खोमालै बोरायफ्राबो मेंबाय सेंग्राफ्राबो मेंबाय बारा बोरायफ्रा मोनलायबाय नै बल जोनाया सेंग्राबो सोलायलायनो हादिया बोरायफ्राबो सोलायलायनो हादिया आरो द्र' जाबाय मा खालामगोनथाय एबार ना डाइरेक्ट टाइब्रेकार होगोन नामाथाय मिथिथ'आ आरोना आं सोंसै एबार मा खालामगोन एबार बेखौ टाइब्रेकार नामा टाइब्रेकार होनसै आच्छा साबा माने रावबो देरहालायाखिसै आरोना आदै माबोरै जाखो हांगा गजोब्बाय नामा गैलालै भाइ जाला एखे जेनथेनसो खारगासिनो दं मा होमबाबोथ' फेजेननो हायाखै सेंग्राफ्रा नङा होमबा फेजेननो हायाखै होमबाबो जों नाजाबोगोन बिसोरखौ आरो फेजेननायनि टाइब्रेकाराव माबाखौ लागासिनो दं जोङो टाइब्रेकाराव आरो गेलेबावनोसै टाइब्रेकार होयोनो सोर हायो बेखौ नायदो एसे टाइब्रेकाराव सोर देरहायो बबेथिं होगोनथाय सेंग्राफ्रा डिमान्ड खालामदों जोबावनांगौ बोरायफ्रा जोनो हाला नै टाइब्रेकार होनो जोनोसै होनदों थ' थाङै टाइब्रेकारखौनो जोनायखौ लाबाय आरोना टाइब्रेकारा सोर देरहायो एबार नायदो आं एसे देखायनोसै साबा रानबाय आरोना एसे टाइब्रेकार जोनायखौ बोरायफोरनिफ्राय साबा सेंग्राफोरनिफ्राय साबा जाय गल सोनानै माने हायो बेनो देरहासिगोन आरोना एसे देखायनोसै एबाराव सेंग्राफोरनिफ्राय स्टार्ट खालामसिगोन टाइब्रेकारखौ नायदो सोनो हागोन ना हाया बोरायफोरनिया ओरैजाय थाबाय गलखिया सेंग्राफ्रा सोनो हायाखिसै माने आवटजोंसो थांबाय मा जागोनलै सेंग्राफ्रा गिखानासो जोखो ना माखो एबार जाहैबाय बोरायनिफ्राय जोसिगोन आरोना सोनो हायो ना नायदो नायदो सेंग्रा हान्जानि गलखिया थाबाय बोरायफोरनिया जोनो नागिरबाय नै जोसनबाय फार्स्ट जोसनबाय आरोना बोराय हान्जाया गलसे सोजेनबाय सेंग्राफोरना खिन्थु खनसे मिस्टेक जाबायानो बोरायना गलसे आवगायना थाबाय आरोना एबार जाहैबाय सेंग्राफोरनि फालासिनबाय रेडि बोरायफोरनिया नै गरसे सोबाय सेंग्राफोरनाबो गरसे एबार बोरायफोरनिया जोसनसिगोनलाय सेंग्राफोरनिखौ होलायबाय बोरायफोरनिया गरसे आवगायना दं दै बोरायफोरनिया गरसे आवगायना दं गरनै गरसे दे एबार सेंग्राफोरनिलाय बोरायफ्रा गरसे आवगायना दं खनथाम
खनथाम जाबाय नामा खनथामा बोरायफ्रा गरनै सोबाय सेंग्राफ्रा गरसे सोबाय आरो ना साथाम जोबाय ओमफ्राय एबार बोरायफोरना जोबानो हाबो माथो नै बोरायफोरना मिस्टेक जाबाय खनसे माने बला समान जानानै दं आरो ना थेवबो माने बोरायफोरना गलनैयाव आवगायनानै दं बर्थमान बोरायफ्रा देरहानानै दं आरो ना होमबाबो एबार सेंग्राफोरनि फालालाय आरो बोरायफोरनि गलसेयाबो थाखाबाय हायोना हाया जाखो नायदो द्र' जाफिनबाय एसे मोजां लाखिदोंमोन बोरायफ्रा एकदम बेफोरबायदि जाबाथाय बिराद बोरैबा जायो आरो ना एबार बोरायफोर जोसनसै दा एबार जोसनबाथाय माने गलखिखौ नुखोना नुजाथाय बियो सेंग्रा हानजा जोबाय एबार नै माथो होलांबायसो सौखा हरबायसो लास्ट बल आरोना इयो बोरायफोरनि गरसे जेननानै दं बिथांमोना बे समाव सेंग्राफ्रा देरहाबाय सेंग्राफ्रा गैला दा फुटबल टाइब्रेकारा जोब्बाय बेयाव माने सेंग्राफ्रा देरहाबाय आरो ना सेंग्राफ्रा एकदम लास्टआव बोरैबा गरसेयाव दै एबार एकदम माबायाव नङा एभेलेबेल गलाव देरहायाखै जेन थेन गरसेयाव देरहाबाय आरो ना सेंग्राफ्रा थ' बेनोमोन टाइब्रेकारा दिनैनि फुटबल गेलेनायनिया